दा बर' जाति जोङो बर' हारि जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा इडुकेसन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन एजुकेसन सिस्टेमा मा रोखोमै जोंनाव जागासिनो जोंनाव लाइक एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रभारसि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेसन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिथियोमोन खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो नैबे टाइमाव कन्ट्रभारसियेल बेयो दा जों बैफोर रखम उन्दै समाव जोङो नुनाय जाय जोंखौ इडुकेसननि खेथ्रआवनो जा जोंनि बर' बिमाफोरा सोरबा उखैजानानै सोरबा गांनानै सोरबा दुखु थानाय जा बैफोर सापर्टारफोरा दिनै जुदि बेफोर लाइनाव एक्सट्रा मोनसे पलिटिक्सआव हाबफैयो अब्ला माने जोङो बैखौ नुहुरा जे माबा मोनसे कारन जोंनि बर'नो मोननै पार्टिस थायो पलिटिक्स एगेन्स्ट पार्टि थानांगौ मास्ट बि बियो एकदम जरुरि एगेन्स्ट पार्टि थायाब्ला बे मोजां बै लाब जानाय नङा एगेन्स्ट पार्टि थाथारनांगौ पलिटिक्सआनो बेनो पलिटिक्सआनो बे That's why politics. Against party थाथारनो नांगोन आरो बे against party थायोब्लासो आं गाज्रि खामानि मावनो सुबिदा मोननाय खिन्थु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला औ बै नंला जोङो बै समाव नुयोमोन जे आयु सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बड'लेण्ड न' रेसनग्रा सासे मानसिया आंबो बै समाव उन्दै आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा आंबो सासे स्टुडेन्ट दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट मोनसे सालाम जोंनाव फैयो बे नैबे टाइमाव खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय बै लामाखौ जोंनो नांगौमोन बै एबसुखौ जोंनो नांगौमोन खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन जायखिजाया गाज्रि जोंनि इउथ्सफोरा मावनो थांनायखौ बैसोरसो बादा होनानै लाखिगासिनोमोन खिन्थु दिनै नैबे समाव पलिटिक्स खालामनो थाङो दिनै सोरजोंबा जयैफागोन दिनै सोरजोंबा थाहैफागोन न' डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो पलिटिक्सआबो जोंनि डेभलपनि मोनसे लामा पलिटिक्स एकदम जरुरात जोंनो नांथारगोन बेखौ पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन बेनिखायनो जोङो मोजां पलिटिशियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जों जाय मोजां बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन जाय जोंनि सुबुं माहारिखौ अननो रोंगोन बा जोंनि समाजखौ गावनि बादि साननो रोंगोन बैफोर रखम मानसिखौसो जोङो सापर्ट होनांगोन बैफोर रखम मानसिखौसो जोङो देरहासार खालामनांगोन एन्ड देन प्लास सोरबा सासेनि जानानै नोङो गेलेदोंब्ला सोरबा सासेखौ गाज्रि मोनगोन एगेन्स्ट पार्टिखौ बिदि नङा नोङो बेखौ मोजां मोनदों अबभियासलि माबा मोनसे खारन दं रायजोफोर बि बयस दिनै एबसुनि बागै मानो बेबायदि बुंनांगौ जानानै फैदों नोंसोर नुबाय गिदिरखौ नुनानै नोंसोर कमेन्टआव हरदो रायजोफोर आरो नोङो जे जायगायाव साबस्क्राइब खालामनो थाखाय जाबाय दिनै बि बयसआ मानो एबसुनि बागै बेबायदि बुंनांगौ जादों स्टुडेन्टफोरा नङा होमबा रायजोफोर एबसुआव पलिटिक्सआव हाबनायनि बागै बर'नि मुंदांखा इउटुबार बि बयसआ मा बुंगोन नोंसोर नुबाय जाय कमेन्ट हरनो गोसो हरदों आरो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो रायजोफोर गोदान भिडिअ होगोन बेबायदिनो फुल भिडिअखौ नुबाय नोंसोर आरो बेबायदिनो गोदान भिडिअ फैयोबा आंबो नुबाय रायजोफोरा साबस्क्राइब खालामना होबाय सेयार खालामना होदों जोंनि जायगाया बि बयस होननायफोरा नंगौ नोंसोरबो नुबाय भिडिअ नोंसोर मा सानो कमेन्टखौ हरबानो जाबाय रायजोफोर साबस्क्राइब खालामना